हेलौ फ्रेंड्स वेलकाम बैक टू माय चैनल आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो दायो मोजाङै दं बिराद माने दासान्दिथ' बिराद गरम नोंथांमोना मिथिखागौ दा गरमब्लाबो उफाय गैया दिनै ओंखारबोबाय आङो एसे दुब्लि बेरायनो होननानै ओंखारदों आरो दा मा जायो आं दा थांगासिनो दं आरो लामायाव दङ दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनब्लाथाय लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो दा दे नोंथांमोना नायलांबाय थादो दा नुलांबाय थासिगोन आरो क्योंकि तुम ही हो अब तुम ही हो महफिल में तेरी हम ना रहे जो मेरी आँखें तेरे तक है मेरी आशिकी अब तुम ही हो दिल का दरिया बह ही गया राहों में मुश्किल से मैं संभला था टूट गया फिर एक दफा मुझे खोने के बाद एक दिन तुम मुझे याद करोगे फिर देखना मिलने की मुझसे तुम पर याद करोगे dasar sandung gwsayaw मा सामफ्रामबो सान्दुंलै माबोरै जाबावनांगौलै हाखौ गावगुजोब्बाय सान्दुंलाय सयथिबो नै जोसा खोथिया नायनो थांगासिनो आं दा साथा हमदों आं ओइहाय आदा दङ दुब्लियाव थांगासिनो आरो नोंथांमोना दिन्थिगोन नोंथांमोना नायबाय थादो ओरैबादि गरम ओरैबादि सान्दुं सयथिबो साथा लायाबा दा ओंखारखा खामब्लावजोबखागोन एकदमबारे मोदोमानो अयथासार सान्दुंखा मथा मथि 25 दिनसो जाखाबाय अखा हैया आयौ थास दंफां लाइफांबो गैला नालाय ओरैबादि हाव मोनजोबखायो एखेबारे बारफ्रानो ओरैबादि गुदुंखा सयथिबो बाब हालालै सयथिबो हाला एकदम मारात्तक जाबाय र' देखायनोसै नोंसोरनो एसे थांगासिनो नै आदाया आबादारि ना मालाय होखायो मालाय सान्दुं माने थाबायनाया बाब मेंबायलै सयथिबो हाबबाय आं दिनैबो मथा मथि दब्रै दरबासो हाबबायानो दानो आरोथ' बेसेबां खैथा गामि हाबबावगोन हिसाब गैया बुंथ'नो हाया र' नै खोथियाफ्रा एकदमबारे गैला दै जेबो गैला दुब्लिया नै ओरैबायदि जानानै दं एखेबारे अखा गैलाबा एखेबारे माबोरै जानांगौलै बिदिबा आथिं गोलावा माला फैयो जोसामोनलै ना आदा खोथिया आदसा ओमफ्राय एसे गेसें जादोंना गेसेंआथ' बहुत गेसें जानाय जाबाय होदोंमोन बे दाउआनो जाजोब्बाय दाउथुफोर जायो ने जारलासो दाथ' दैबो गैयालै दै गैया एकदमबारे जोसा खोथिया एग्रिकालसारनि ना होमबा आदा एग्रिकालसारनि ओरैनो खै बिगासो गायनो टारगेट लादोंमोन जोसाखौ 3 बिगा ने बे सुलासे 3 बिगा जाखायो आदसा बेखौ गायजोबगोन आरो ना कमप्लिट ओमफ्रायथ' अखा हाथाराबा माजों गायगोन आदा अखा हाथारा बरिंजों जेसेबां हायो गायनोसै बरिं दंखायोना दंखायो बरिं लागायनांसिगोन उफाय गैला ओरैनो खैदिनसो जाखो बे खोथिया बियो 22-23 दिनसो जाबायना 22-23 दिन ने लावनायाथ' जेनेबा बांद्राय लावाखै दासिमबो आदसा